लामो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय ओमफ्राय आंनि हेड ब्रान्चआ दङ क'क्राझाराव। दिनै आङो कुसुगाव ब्रान्च मोनसे फिसासा खुलिफैदों। दा बे ब्रान्च फिसासा खुलिफैनायाव आंहा आनन्द दङ। दिनै कुसुगावनि जेसेबां मा होनो सुबुंफोर दङ बिसोर आंनि सायाव गोजोननाय फोरमायदों कि दिनै आंखौ क'क्राझाराव होसोलांबाय थायोमोन, एखमबा टाइमिं मिलाया, एखमबा टाइमाव ओरै टाइमिं मिलायनो थाखाय लोगो मोना, एखमबा टाइमाव लोगो मोना, बन्द जानानै होयो। बेबायदियाव माने अनेक खस्थ' मोननाय बायदि जादोंमोन कुसुगाव बाखिफ्रा। दा बेवहाय दिनै कुसुगाव आंखौ फैनाय नुनानै बा फैनानै बेयाव चेम्बार खुलिफैनायखाय अनेक गोजोननाय जासिदों कुसुगावनि थागिबि बा सुबुंफ्रा। दा कुसुगाव बाखिया गोजोननाय दं आरो बेखौ ब्रान्च खुलिफैनायनि थाखाय। नोंथांनि थेरापिस्टआव मा मा बेरामखौ माबानाय जायो, नायनाय जायो? दा आंनि थेरापि सेन्टाराव बेयाव बेरामखौ स्पेसियेलि जेरै माने क'क्राझाराव फाहामनाय जायोमोन, जेरै सानाय सुनाय, सानाय सुनायनि गेजेराव जोंना जानजिनि सानाय, गोदोनानि सानाय, हान्थुनि सानाय, शल्डार फ्रजेन, फेसियेल पेरालाइसिस। दा सानाय सुनायनि गेजेराव सानाय सुनाय आरो पेरालाइसिसनि गेजेराव फाहामनाय जागोन आरो बेयावबो सेमानो। नोंथांखौ बे सेन्टाराव बेसेबां समनिफ्राय बेसेबांसिम मोनगोन आरो मा बारायाव? बेयाव बे कुसुगावनि सेन्टाराव आंखौ फुंनि 8टानिफ्राय मोनानि बेलासिनि 5टा बाजिसिम मोनगोन। ओमफ्राय बेयाव सानडे आरो मानडे बे साननैयाव कन्टिनिउ मोनबाय थागोन आरो ना। बाखि दिनाव आंखौ क'क्राझाराव लोगो मोनगोन। क'क्राझाराव आङो बाखि दिनखौ आं माबा खालामगोन, ट्रिटमेन्ट खालामगोन। नैबे कुसुगावहाय साननै ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन। बे मिरुआवहाय माबायदि बेसेन लानानै ट्रिटमेन्ट? दा स्पेसियेलि बेजों कुसुगावजों क'क्राझारजों बहुद डिफारेन्स दङ। दा क'क्राझारा जाहैबाय मोनसे टाउन एलेका, बेवहाय एसे बारा जायोमोन, माने प्राइसआ बारा लानाय जायोमोन ट्रिटमेन्टनि बेलायाव। खिन्थु नैबेयावहाय आं डिसाइड खालामो 200निफ्राय 350नि गेजेराव आं खालामगोन आरो बेखौ। दा बेखौ आङो डिसाइड खालामथ'वाखै। डिसाइड खालामखांनानै उनावहाय ओरै पाब्लिकफोरनि गेजेराव फोरमायहरनाय जागोन 200 खालामनो ना 350 खालामनो बेखौ। नोंथाङा मा थांखि लानो बे बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ खुलिग्रामोन? दा बेनि थांखिया जाहैबाय, दा गासिबो बांसिन सुबुंफोरानो सानाय सुनायजों अनेक भुगिनांनानै थानाङो। जाय सानाय सुनायखौ दिनैहाय गोजानाव थांनानै फाहामहैनांगौ जायो, इउपि, एमपि, माद्रास, हायद्राबाद, मुम्बाइ बेफोराव फाहामहैनांगौ जायो। दिनै स्पेसियेलि आंनि थांखिया बेनोमोन कि आङो नैबे बिटिआर बा बिटिसि बेयाव जेसेबांनाखि सुबुंफोर खस्थ' मोननानै दङ सानाय सुनायनि थाखाय, बे सानाय सुनाया जाहाथे बयनाबो सल्भ जानानै थायो आरो आंनि थ्रुयैनो जाहाथे बयबो हामलाङो, बे थांखिखौ लानानै आं स्टार्टिं खालामनाय जादोंमोन आरोना। नोंथाङा बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ खुलिनानै रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय? दा बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ खुलिजेननायनिफ्राय दिनैसिम अनेक अनसायनाय मोनबोगासिनो दं आरो बांसिन मा होनो सुबुं माहारियानो आंखौ दा हास्थायनाय खोन्थायो। जेरै कुसुगावनि मानसिफ्रा हास्थायदोंमोन, आरोबाव ओरै जोंना बरमा, बाक्सा, उदालगुरि बेफोरावबो इनभाइट खालामगासिनो दङ। नाथाय आङो बेबायदि होनो हायैनि जाहोनाव आं बेबायदि टाइम दिहुननो हायासै आरो बे उदालगुरि, बाक्सा बेफोराव डिमान्ड खालामदोंबाबो आं थांनो हाथ'नाय जायाखै। स' लासैनो आङो थांनो हालांगोन बेखौ आं आसा खालामो आरोना। स्पेसियेलि आंनि नामा थुब्लाव ब्रह्म, थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्म होनबा मिन्थियो।